फ्रेंड्स बरायबाय Bodo Job Info ऑफिशियल यूट्यूब चैनेलाव दा मोनसे गोदान साख्रि ओंखारनाय फैबावदों बेनो जाबाय Gr.3 आसाम स्टेटनि गोदान साख्रि नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन लास्ट डेट 30 सेप्टेम्बर दा सैलारि जोबोर मोजां 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 नोंथांमोना पर मान्थ मोननो हागोन एन्ड दिनै 10 सेप्टेम्बर दा बिनि वेकेन्सि 22,000 ओंखारबाय नामा स' बिनि सायाव बिग आपडेट लाना फैदों आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो बिनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय Bodo Job Info यूट्यूब चेनेलाव थ' जेब्लायबो साख्रिनि एबा गभर्नमेन्ट स्किम्सनि बागै आपडेट मोनो आरो दिनैहाय 10 सेप्टेम्बर नोंथांमोननि अरुणोदयनि जायनोखि बेनिफिसियारि नोंथांमोनाहाय 1250 एकाउन्टआव हाबगोन बाट दिनैहाय सानडे दा सोयो मिथिया माब्लाबा सोयो साननैबाबो एन्ड बिनिफ्राय नोंथांमोना एकाउन्टआव एबा मेसेजखौ नोंथांमोना चेक खालामनो दाबाव स' बिदिब्ला जों थांनिफ्राय गोबाव खालामा अफिसियेल वेबसाइटआव स' लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय मोनसे गोदान साख्रि ओंखारदों बेनो जाबाय जोंहा AIDC बेनो जाबाय आसाम इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेड देन बेयाव स' नोंथांमोननि Gr.3 पस्टआ ओंखारदों दा फार्स्टआव नोंथांमोना दायो अनलाइन खालामबा स' नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन आरो रेजिस्टार खालामखांनानै आइडि मोनोबा लगइन खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना रेजिस्टार खालामबा बेवहाय क्लिक खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन नायनोबा स' गाहायाव दङ लिंकआ दङ डिसक्रिपसनाव नोंथांमोना चेक खालामनो हागोन देन डाउनलड खालामनाय लोगो लोगो दा फाइनालि जों अफिसियेल नटिफिकेसन ओंखारबाय Gr.3 पस्टआव आरो बे पस्टआ जाबाय जुनियर अफिस एसिस्टेन्ट आरो बेनिफ्राय एकाउन्ट्स एसिस्टेन्ट दङ स' बेयाव नोंथांमोनाहाय रेगुलार साख्रि बेयाव मोननो हागोन एन्ड बेनि हेडक्वार्टारा जाबाय आसाम इन्डास्ट्रियेलनि हेडक्वार्टारा जाबाय स' नोंथांमोना गुवाहाटीआव दङ स' नोंथांमोना आरजे बरुवा रड मोनदों बेयाव स' बिनि पस्टआ अनलि 9 दङ लिमिटेड पस्ट जोबोर खम पस्ट जेरावनोखि नोंथांमोना ST खथायाव एप्लाइ खालामनो हागोन जायनो गोसो दङ देन बिनिफ्राय जोङो नायनोसै दा फार्स्टनि पस्टआ जाबाय जोंहा अफिस एसिस्टेन्ट बेवहाय स' नोंथांमोननि क्वालिफिकेसन आरो बैसो दा बैसोआ जोंहा 18 निफ्राय 45 इयार्ससिम नोंथांमोना हागोन दे 18 निफ्राय 45 इयार्ससिम आरो नोंथांमोना बेवहाय नै डिग्री पास खालामथारनांगोन स' नोंथांमोना डिग्री पास नङाबा बाव खालामनो हानाय नङा लोगोसे कम्पिउटार नलेज नोंथांमोना 1 इयार डिप्ल'मा थाथारनांगोन अब्लासो बेयाव हागोन आरो नोंथांमोननि एक्सपिरियेन्स बेयाव बिदों नोंथांमोना बेवहाय 1.5 बिदों स' नोंथांमोना बेवहाय जास्ट नोंथांमोना एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट नांगोन अब्लासो बेयाव नोंथांमोना हागोन एन्ड रिजार्भेसन वाइस बा स' नोंथांमोना ST खथायाव सासे पस्टार दङ हौवाफोराल' हागोन हिन्जावफ्रा बेयाव नोंथांमोना 0 मोनदों एन्ड बेनिफ्राय नैबे आनरिजार्भआव हिन्जावफ्राबो इलिजिबल जागोन एप्लिकेसन फिस नाङा थाइसेबो नाङा एन्ड बेनिफ्राय फेज 1 आव नोंथांमोननि एग्जाम जागोन एन्ड स्किल टेस्ट दङ स्टेज 2 आवहाय देन लिंकआ दङ डिसक्रिपसनाव एन्ड बेनिफ्राय सिलेबासा नै नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों 100 मार्क्सनि एग्जाम अबजेक्टिभ टाइपनि नोंथांमोना बेयाव एग्जाम होनो मोनगोन एन्ड बेनिफ्राय स' बेयाव पास जायोबा नोंथांमोनखौ 50 मार्क्सनि कम्पिउटार प्रेक्टिकेल टेस्टबो लानाय जागोन अके एन्ड बेनिफ्राय मेरिट बेसिसआव साख्रि मोननाय जागोन एन्ड नोंथांमोननि एकाउन्ट्स एसिस्टेन्टआव नायोबा सेलारिया जोबोर मोजां 14,000 निफ्राय 60,500 नोंथांमोना पर मान्थ मोनदों ग्रेड फीआबो जोबोर बुरजा 6,200 पर मान्थ एन्ड बेनि बैसोआबो सेमानो दङ एन्ड क्वालिफिकेसन होनोबा बिकम खालामनांगोन बेवहाय कमार्सआल' हागोन बेनिफ्राय 1 इयार बेयावबो सेम नांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना एक्सपिरियेन्सआबो सेमानो दङ NSTPआव सासे पस्टार दङ रिजार्भेसन दंखायो नोंथांमोना फाइनालि खालामनो हागोन आरो नैबे आनरिजार्भ पस्टआवबो नोंथांमोना खालामनो हागोन जुदि हिन्जावफ्रा खालामनो गोसो दङबा आनरिजार्भआव सासे पस्टार दङ लिमिटेड पस्टआव नोंथांमोना खालामनो हागोन एन्ड बेयावबो 2 स्टेज दङ फार्स्टआव एग्जाम एन्ड सेकेन्डआव नोंथांमोननि प्रेक्टिकेल टेस्ट दङ एन्ड बेनि सिलेबासा नै बेयाव दङ स' नोंथांमोना बेखौ जाहाथे नायना लायो एन्ड बेनिफ्राय जुदि गोसो दङबा स' नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैनानै खालामनो हागोन थ' बिनिफ्राय डकुमेन्ट्सआ जाहैबाय लेटेस्ट पासपर्ट नोंथांमोना नांगोन एडमिट कार्ड बा SSLC नि सार्टिफिकेट नांगोन बेनिफ्राय डिग्री मार्कशीट नांगोन पास जानायनि कम्पिउटार डिप्ल'मा नांगोन बेनिफ्राय स्केन सिगनेचार एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना बेयाव नांगोन दा बेनारि लोगोफोर नोंथांमोननि लास्ट डेटआ 30 सेप्टेम्बरसिम थागोन एन्ड बेनिफ्राय एडमिट फैयोब्ला नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव मोनगोन देन बेनिफ्राय बे एग्जामा गुवाहाटीआव जागोन स' बेनिफ्राय दानिया बिग कुइसन 10 सेप्टेम्बर जाबाय ADRE नोंथांमोनाहाय माब्ला ओंखारगोन 22,000 भेकेन्सिया स' लोगोफोर नोंथांमोना मिथिखादोंमोन दाखालि सिमा मोनसे एनाउन्स होदोंमोन जे स' नोंथांमोना सेप्टेम्बरनि 2nd उइकनिफ्राय हमना ला अक्ट'बरनि 1st उइकसिम थ' बेयाव अफिसियेल नटिफिकेसन एबा एप्लाइ जागोन होनना बुंदों दा बेखायनो 10 सेप्टेम्बर जाबाय नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन नेदो आरो अफिसियेल नटिफिकेसन मोननाय लोगो लोगो नोंथांमोना Bodo Job Info यूट्यूब चेनेलाव स' नोंथांमोनाहाय मोननो हागोन आरो आसाम पुलिसनि आपडेट नोंथांमोना थाबैनो मोननो हासिगोन स' बेनोमोन दायो अफिसियेल नटिफिकेसन फैथ'वाखै 22,000 भेकेन्सियाव जेब्ला फैयो स' नोंथांमोना आंनि चेनेलावहाय आपडेटखौ मोननो हागोन